माथो बमा गावबाय थादोब्रा बमा गावनो जागा मोनाखै मोनाखै नोंसोर बायदि अख्रा गथ'आ बेबादिनो सुथिया साला सिरि सिरि थानोबा था नङाबा मावजारजों गावजागोनबा आंजों गावले हायोबा है गैया आंनाव मावजार थासै नामा एबार फुजायाव है एबार थांनो मोनासै ओइखिनि फिसा प्रब्लेमनि थाखायनो फुजाखौ नायनो मोनासै एबार थै फुजा नायनो ना बेले मा बुंखो मा बुंनो नों आंखो फुजा नायनो थाङो ना हिनजाव नायनो थाङो या थामसा खालामना आंजों मिथिबाय नोंसा नोम्फानि हाबा मोनजानाय मानसि आं आरो नों आंजों थामसा खालामनो फैदों होमबालाय माथो खान्था खालामहैयो नोंलाय फुजायाव थांना लोंनो मा लोंनो थाङो जों कालि फुजायाव मिथिबाय एबारलाय लोंनो थाङा नामा नोंसा नोम्फाया लोंग्रानि दखान होदों नामा एबार नोंलाय आंनि सायाव मानो एफा रागाब्रा थै रागा जोङाबा जों बादि सिंगेल मानसिनि फुजायाव मोनसेल' फुरथियानो लोंनाय जानाय आरो एबार बेबो गैया बिट्टु मा थौ बमा बायनो थांनि है फैसा गैया आंनाव फैसा नांलायाब्रा नोंसा नोम्फानि दखानखाय फैसा नांलाया होनना फैदों बिट्टु मा थेमोना बमा दखान होदो एबार बा बेबो दखान होनो हालायनाय जाबाय माथो सानदों थौ होमबालाय थांनि बमा लायनो थौ ओइ बिट्टु सोर जालायखो बेलाय ओइ बिट्टु मा बमा थरसे हरलाय आंनो खोमायाव हमना थाव होगोन आं दानो मानसिया फैसा गैयिनि मा जादों नोंनो बमा नांगौ हरब्रा थसे नों मोनसे खामानि माव मा खामानि नोंसानि न'नि गेस सिलिन्डारखौ अर लगायनानै हो बमानिख्रुइ बांसिन गोसा बेरगोन अबाव गावनांगौ आंनि खर' एख' बुजिया साला है बम बम रायजोफोर बम बम गोसा गोसा बेरग्रा बम खै थाखा करे बमाया 20 थाखा पेकेट 20 थाखा बेयाव गावनायनो थसे हरा मानो ओरैनो बेखौनोथ' खोमा जिङाव थाव होनलायनाय होगोन आं दानो फैसा गैया बमा बायनो फैदों साला ओइ थेमोनफोर नों दखान होलायदो होआबा बमा हरलाय गावनो फैसा दिहुनग्रा सिगाङावनो आंखौनो फोथायबावला नोङो नोंखौलाय सोरथो फोथायब्रा रावबोआनो फोथाया माथो नोंखौ फस्थायगोन र' नों सानसे आंखौ फोथायलिया आं बायदि फैसा गोनां मानसिया फस्थायो नोंनावलाय मा दं आंखौ फस्थायहोनो हानो आंनाव देस्राय दं बिट्टु लगायना होआ माने दखानखौनो सावना होनोसै नामा हे ओइ बिट्टु मा बिदि सावना होनाब्रा खान्था होमबा जोंनो बमा हर गावनो आंलाय मा खालामना जानांगौ जाखो बिदिबालाय बिट्टु सावना होदो माने सावना होनांगौ ओइ घन्टा सावना होनाब्रा होमबा जोंनो बमा हर लां नोंसोरनो जेसेबां बमा नांगौ लानानै थां खिन्थु दखानखौ सावना होना दे मा बुरबाव बायदि बमा गावनो मोनसिगोनब्रा लादो होमबालाय लांसै अके ओइ बिट्टु आरो फैलायबाय नामाब्रा बिलाय मा ओइ सिलिन्डार बमा थांगासिनो नोंसोरनिखै